हेलौ लोगोफोर मा खबर आसा खालामदों नोंथांमोनहाबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दं दा नै फुङाव सिखारदोंमोनल'मोन ओमफ्राय सिखारनायनि उनावनो माने खोनानो मोनबाय आरोना घटनायानो जालायबाय बेबायदि घटनायानो ओंखारलायबाय मा घटना नोंथांमोना थाम्बनेलाव नुना मिथिदों फरायनानैथ' मिथिखाबाय नङा होमबा घटनाया मा एनिथिं एमजे आदानिसिम माने एफआइआर फैदों बिदिनो बेजों लोगोसे मोननै फेसबुक पेजआबो फैदेरदों मोनसेया जादों जावलियासो आं ओमफ्राय मोनसेया जादों मैथाजों ना गोरान बिदि बेनो दे बे मोननैयाबो फैफादों आरो लोगोसे एनिथिं एमजे आदायाबो बिसोर साथाम ओमफ्राय बेखौ केसेटआव होदों मोनसे माने एनिथिं एमजे आदाया माने बाजैनि फट' होदोंमोन ना बेवहाय ग्रुप फट' मोनसे दंमोन आरोना बे ग्रुप फट'आव माने सासे मेडाम दंमोन टिचार ना मा होनदों अबेबा माने लेक्सारार बिदि आरोना गेदेर मानसिमोन बिथाङा होनायनि थाखाय एफआइआर होनाय जादों बिथांमोनखौ दा बिदिनो आरो नोंथांमोनखौबो आं गुरै खावलायो नोंथांमोनाबो जुदि बै फट'फोरखौ सेभ खालामनानै होलाबायदोंमोनबाथाय इउटुबफोराव एबा फेसबुकफोराव नोंथांमोनाबो फट'नो डिलिट खालाम नङाबा नोंथांमोनाबो एसे रिक्स जागोन आरोना इयुनाव आरो फैनो गोनां समाव आरो नुलाबायबाथाय बिथाङाबो दुखु मोनोथ' खायफाफोरा बिब्दि माने बिदि केसफोराव होदेरलाबायबाथाय फट'फोराव थादेरलायबाथ' दुखु मोनखागोनानो थ' बिदिनो जायो आरो गेदेर गोलाव मानसि नालाय बिदिनो गावनि मान सनमाननि थाखाय बेफोरखौ होनाय जादों थ' लोगोफोर बे एफआइआरनि फारसे एफआइआर होनायनि लाइजामखौ नोंथांमोना नायजायो नैबे स्क्रिनाव आंनियाव ओमफ्राय नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामदो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाबा साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे बेल आइकनखौबो दाबायना हो ओमफ्राय दिनै भिडिअखौ बास बेखिनियानोसै आरोना आं नोंथांमोननो बे खौरांखौ फोरमायनो होननासो भिडिअखौ बानायनाय जादोंमोन थ' लोगो मोनफैगोन नेक्स्ट भिडिअआव जोङो थ' बाय फ्रेन्ड्स लाभ इउ अल गाइस यार नोंथांमोना बिराद सापर्ट खालामबाय दं आंखौ थ' बेनि थाखाय लाभ इउ अल गाइस थ' बाय बाय नोंथांमोनखौ लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थ' दे